खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 21 फेब्रुवारि 2023 बारायजाया मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। दिनै एक्स एनडिबि आफादनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांनि गोथार जोनोम सान। दिनै बिथांनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै गुवाहाटी नोगोरमानि एक्स एनडिबि इउनाइटेड फरामा रन्जन दैमारि बिथांखौ लोगो हमनानै बिथांनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। जुलिनि समावनो गिथाव बाथाव ब्लास्ट जादों आरो बे गिथाव बाथाव ब्लास्ट जानायाव सानै बिब' बिनानावा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय सिकंदरायाव जुलिनि फांसन जाबाय थानाय समाव जानांनायखौ लाहार फाहार खालामबाय थानाय समावनो हरखाबै गेस सिलिन्डारा ब्लास्ट जादों आरो बे गेस सिलिन्डार ब्लास्ट जानाय जाथायाव सानै आइजोआ अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सासे सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय सुबुंखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। थैनाय सानै आइजोनि मुङा जाबाय लीला आरो शीला। गुबुन सासे जोखोम जानाया बे समाव थैहां थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय लाजागासिनो दङ। नाथाय बे गेस सिलिन्डारा गिबियाव माबोरै ब्लास्ट जाखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। सासे डक्टरा गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि सासे 52 बोसोर बैसोनि सिनियर डक्टरा गावनि न' सिङाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय आइजो डक्टरनि मुङा जाबाय डक्टर लिबि शर्मा। जिएमसिएचआव एसिस्टेन्ट प्रफेसार महरै पेथलजि डिपार्टमेन्टआव खामानि मावोमोन आरो बिथाङा गावनि न'आव हाथिगाव पुलिस बादानि सिङाव थानाय बशिष्टपुराव बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। लोगोसे बिथांनिफ्राय गावनि जिउखौ गावनो फोजोबनायनि गांसे नटबो लिरना गालांनायखौ नुनो मोननाय जादों। नटआव लिरना गालांनाय बायदिब्ला गावनि थैनायाव रावनिबो दाय गैया आरो गुबुन फारसेथिं न'खरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला बिथाङा डिप्रेसनाव दंमोन आरो बे डिप्रेसननि थाखायनो जिएमसिएचआव बिथांखौ फाहामथाय होगासिनो दंमोन होननानै फोरमायदों आरो बिथांनि फिसायाबो जिएमसिएच केन्सार हस्पिटालनि सुपारिनटेन्डेन्ट महरै खामानि मावो आरो बिथांनि फिसायनि मुङा जाबाय डक्टर देबजित चौधुरी। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नाथाय लिबि शर्माया बे जाथायखौ मानो खालामखो बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखा खालामथ'नाय जायाखै। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।